बड'फा गोजोनथायारि मावथांखिखौ बिथा खालामनानै बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो 6-13 बोसोर बैसोनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ बांलाबारि इउनिट कमिटि एबसुनि सिङाव थानाय जामगुरि गामिनि जोमै क्लाबनि जे गेलेग्रा फोथाराव दाखालि थांनाय 5 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै 10 जुलाइ बे 10 जुलाइसिमाव जोङो जोबथा फाइनाल मेच बादायलायनाय जादों। दा बे जोबथा बादायलायनायाव बांलाबारि इउनिट कमिटि एबसु आरो बनगाव आरो सिखोनजरा मोननै इउनिट कमिटिजों जथायै बांलाबारि इउनिट कमिटिनि एगेन्स्टआव बिथांमोना गेलेदों आरो बे बादायलायनायाव जे बनगाव सिखोनजरा इउनिट कमिटि एबसुआ 3-0 गलाव देरहासार जानो हाबाय। जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनफ्रोमबो इउनिटफोरखौ लानानै बे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंबाय थानाय जादों। देग्लाय बोसोराव जोङो मोनफ्रोमबो इउनिटआवनो गासिबो जे टिम मोनसे गेलेगिरि जों मोनजोबनो हायाखै। बेनि जाउनाव दिनैनि जे फाइनाल बादायलायनाय बियो मोननै इउनिट कमिटि एबसुजों मोनसे टिम बेबायदिसो खालामनो गोनां जादों। बेबायदिनो गुबुन गुबुन मोननै मोनथामसो टिमखौ जोङो बेबायदिनो जयै जे गथ'फोरखौ जोङो गेलेहोनांगौनि थाखाय जोङो बेखौ खालामनाय जादों आरो जोङो बे फुटबल खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि दख'रानि सिङाव गोबांथार माखासे लाइमोन गेलेगिरिफोरखौ जोङो थुलुंगाखांहोनो हादों। गोबां गामिफ्राव बुट जुथा गाननानै बिथांमोना फुटबलखौ गेलेफेरामोन, नाथाय जोंनि फुटबल खुंफुंनायनि गेजेरजों बिथांमोना गामि ओनसोलनि जायफोर गेलेगिरि फंबायमोन दङ बिथांमोना बिमा बिफानाव बुट जुथा बिदों बा सोरनावबा डनेसन बिनायनि गेजेरजों बिथांमोना बुट जुथा बिनायनि गेजेरजों गेलेफैदों आरो सोरबा गेलेनो मोनैनि खार'नाव दुखु मोननानै न'खराव गाबलायनाय बेबायदि मोनसे अबस्थाया फैदों आरो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। जोङो बनगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फुटबलाव मालाबाबो उन जानानै थायाखै। मानोना बर' हारिनि जाय जोङो बर'नि जोलुरनि राजा बिन'द ब्रह्म बिथाङाबो जोंनि बनगाव दख'रा एबसुनि सिङावनो गोग्लैनाय जे खाग्राबारि गामिनि आरो बेजों लोगोसे आइजो फुटबल गेलेगिरि उफुर्ना नार्जारि बिथाङाबो जोंनि बनगाव दख'रा एबसुनि सिङावनो गोग्लैयो। बे हिसाबै जोंनि दख'रा एबसुआव जे गेलेनायाव मालाबाबो उन जानानै थायाखै आरो आवगायलांबावगोन। बिथांमोन बायदि जोंनि जे दा फुटबल खुंफुंनायनि गेजेरजों जे फंबायमोना जे उफुर्ना नार्जारिमोन बायदि बा बिन'द ब्रह्ममोन बायदि गेलेगिरि जाहैनो हागोन आरो जोंनिफ्राय गोबांथार माखासे लाइमोनफ्रा गेलेनाय बिथिङाव दावगालांगोन बेखौ जों आसा खालामनाय दङ। जोंनि बनगाव दख'रा एबसुआव गासै 11टा इउनिट दङ। बेनि गेजेराव जोङो गासिबो इउनिटनिफ्राय जोङो एक्सट्रायै बेबायदि टिम खालामनो हानाय जायाखै। गासै 8टा टिम जानानै जोङो खेलाखौ सालायनाय जादों आरो दिनैनि जे जोबथा बादायलायनाय फाइनाल मेचआव बांलाबारि इउनिट कमिटि एबसु आरो सिखोनजरा लोगोसे बनगाव मोननैजों ज' जानानै बिथांमोना गेलेदों। बे गेलेनायाव सिखोनजराया आरो बनगावआ देरहासार जानो हादों। जाय बिथांमोना देरहासार जादों आरो जायफोराबो जेनदों, जोङो गासिबो जोंनि दख'रा एबसुनि सिङाव दा जेरेखम जोङो फुटबल खुंदों, बे फुटबल खुंनायाव जाय फंबायमोना जे मोजांथारै पारफरमेन्स खालामदों बिथांमोनखौ जोङो लेंहरनायनि गेजेरजों आरो सेलेक्सन खालामबावनानै जोङो जिल्ला एबसुनि जे 13 बोसोर बैसोसिमनि जे जोलुर बादायलायनाय बेयाव जोङो बाहागो लाहैनो थाखाय थाग थियारि जागोन। दा बेखौ आं नोंथांमोननि सिगांनि गेजेरजों फोरमायबाय। दा दिनैनि जे जोंनि फाइनाल बादायलायनाय बा जोबथा हाबाफारियाव जोङो हांख्रायनाय बायदियै क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां राथिया बसुमतारि बिथांखौ गाहाय आलासि महरै मोननाय जादों आरो बेजों लोगोसे जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि बनगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय माहारि आफादफोर बनगाव गुदि बर' थुनलाइ आफाद, बर' समाज आफाद, हारिमु आफाद आरो गोबांथार माखासे माहारि आफादफोरा जोंनि जे दिनैनि जोबथा बादायलायनाय बेयाव बाहागो लाफैदों आरो गोबां मेलेमजिबि सानसुमै आरो रायजो राजा बिथांमोनाबो दिनैनि गेलेनायाव नायफैनानै बिथांमोना गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैनानै हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार खालामफैदों।